माने यूट्यूबारफोर बायदिसो जानो हमबाय गासिबो एमसीएलए ईएम गासिनावबो सीएम मोनसे चेनेल दंजोबो दा सासे मादैया गावनि प्रब्लेमखौ लानानै थांनाय सरकारनिफ्राय लानानै नैबे सरकारसिम बिथाङा थाबायबोबाय थादोंमोन नाथाय नैबे सरकारनि रिप्लाइखौ बिथाङा मोननो हादों जाहैबाय नोङो अफिसाव बार फैनानै डिस्टार्ब खालामफैनो नाङा नोङो नोंनि न'आवनो खौरांखौ मोननो हाखायो माब्रैनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों होनोब्ला आङो बे बाथ्रायाव हमनो हादों जे जोंनि बिटिसिनि गासिबो दैदेनगिरिफ्रा इउटिउबार जाजोबखाबाय बिनिखायनो न'आव जिरायगासिनो खबरखौ मोननो हायो दा बे मादैया माबायदि खस्थ'जों भुगिनांनानै दङ बेखौहाय जोङो बिथांनिफ्रायनो जोङो मिथिनानै लागोन आरो नोंथांमोना बिथांनि बुंनाय बाथ्राखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बिल्कुल शेयार खालामनो दाबाव जाहाथे जोंनि गेदेरमाफोरनिसिम बे भिडिअआ सहैयो आरो जोंनियावहाय मोनसे सोलायनाय परिबेसआ फैनो हानाय बायदि आरो जोङो बिनि गेजेरजोंहाय सरकारा दंमारो ना गैमारा जोङो बेखौ बुजिनो हानाय बायदि थ' बिदिब्ला जोङो खोनासंदो बिटिसि अफिसाव आङो साननैसो थांनायाव आंखौ बुंदों मा जोंनाव अफिसाव फैबाय थानाङालै मेडाम आं बे खामानिखौ मावदों बेवहाय आं रावनिबो स्किम मोनाखै होमबा जों बेखौ माबे गभर्नमेन्ट दं होननानै बुंगोन आं बेखायनो बुङो दिनै जोंनाव गभर्नमेन्ट गैया गभर्नमेन्ट गैयैखायनो आं दिनै खुथार बेखौ जुजिनानै खावलायहरनायावनो दुंब्रुद गोसोजों बेयो फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आंनि प्रब्लेमखौ फोरमायनानै होनो फैनायनि थाखाय जोंहा नैबेहाय बुद्ध मन्दिर बानायफैदोंमोन आङो नो डाउट बर' जाथिनि धोरोम नङा बियो नाथाय इन्डियानिनो धोरोम अहिंसा धोरोम रावनिबो हिंसा खालाया रावनिबो लब खालामा बेवहाय 2012 आव जेला मुस्लिमजों दानलाय सुलाय जानानै गोबां बर' लाइमोना जिउ गोमादोंमोन गोबां बर' गामिया सावनानै सेवहांगार जादोंमोन बे समावहाय जोंनि बे मन्दिरनि गायसनगिरि जाय गुरु बुद्धिस्ट रावाव फालि सोदोबजों गुरुजी सोदोबखौ बान्थे होननानै बुंनाय जायो गिदिर बान्थे गुवाहाटी खारगिलियाव थायो बिथाङा जोंनि बर' जाथिनि मोदैजों मोखांजों जानायाव नायनानै थानो हायैनि आङो बेबादि जायोबा रावबो रिलिजना रावबो जाथिया बर' जाथिनि आवाज थिखाङाखै आं बर' जाथिनि जानानै आंनि जाथि गस्थिनि जानानै आं आवाज थिखांगोन होननानै बिथाङा फैनानै जोंनि मानगोनां आगुनि हाग्रामा महिलारि सारनियाव खर' गंग्लायै आरज गाबफैदोंमोन आंनो दखरसे हाखौ आं बेवहाय थाफैगोन बर' जाथिनि जानानै आं आवाज थिखांगोन होननानै बुंनायलाय जोंनि हाग्रामा साराबो नैबे दखरसे हाखौ बर' बाथारमारि गामिनि गौरां सारायाव दै खुखा जानाय हाखा बेयो दै गालांफिनो बेवहाय दखरसे हा होदोंमोन 20 बिगा होदोंमोन हाखौ दा बे 20 बिगायाव गौराङा खुखा खुसि खालामनानै गोबां लांबाय आरो मन्दिरखौ खुखाहां जानायलाय लोगोसे आंबो बर्थमान बावनो न' लुनानै थाबाय आरो गामिनि रायजोआ गोबां दुखु मोनबाय गिबाय जों बे गौराङा खुखानानै लांबा जों बाहा थाबावनांगौ होननानै गोबां गिबाय जों उन्दुनो हाया जानो लोंनो सान्थि मोना होननायाव आङो जुजि गोबां गभर्नमेन्टनाव बेखौ प्रटेक्सन होनो थाखाय थाबायदोंमोन हाग्रामा सार थानाय समावबो थाबायखादोंमोन हाग्रामा सारनिफ्राय अलमस्ट जोङो एप्रुभखौ मोनबायमोन नाथाय बे समावनो गभर्नर रुल खालामनानै होनानै हाग्रामा सारखौ पावारलेस खालामनानै दोननायाव जों बे प्रजेक्टखौ मोननाय जायाखै बिनि उनाव नै गोदान गभर्नमेन्ट फैबाय गोदान गभर्नमेन्टआवबो जों नागाराखैमोन थांदोंमोन बारे थांदोंमोन नाथाय गोदान गभर्नमेन्टनि जाय वाटार रिसोर्सनि EM जोंहा उकिल बिथांनियाव जों बार थांसेयावबो बिथाङा जोंनियाव थाखायानो गरसेबो गैया बे स्किमखौ जों हरनो हाया होननानै बुंनायलाय जोंनि एप्लिकेसन हैनाया रिजेक्ट जानायलाय उफाय गैया जानानै उफाय हारा जानानै थाबाय थांनाय बोसोरावबो गोबां खुखाबाय देग्लाय खुखाबावोबा जोंनि नैबे गायसननाय मन्दिरा खुखालांनायजों लोगोसे गामियाबो जोबोद खैफोद गोनां जाबायमोन बेखायनो आङो बिखा बिख्लो थानो हायै दुखु मोनहाबनानै गावनिफ्रायबाबो आंनि फिसायखौ आं रिकुवेस्ट खालायनानै आंनि फिसायनिफ्राय थाखाखौ बिरननानै आं नैबे बान्दोखौ दिनै 20-30 लाख थाखा गारनानै गाव हारसिङैनो आङो मावगासिनो दङ दामफार गंसेयाव बल्डारनि दामा खमैबो 20-25 हाजार लायो बेबायदिनो आङो नै बिसोरबो जोंहा मावग्राफ्राबो गावसिनि मथे लायो जेबो नङा मावनाय गिलुबाल' खस्थ'यै मावदों सिबायफोर आंखौ बिराद मदद खालामदों
बर' लाइमोनफोर जोब गासिबो लेखा गोरोंबो दं लेखा रोङैबो दं जेबो खर्मबो गैया साख्रिबो गैया बेखौनो अन्थाव बाथाव मावसोमनानै बिसोरबो जानानै दं माब्लाबा आथिं होख्रेमदों आसुगुर गलांदों थै गलांदों अब्लाबो नागाराखै आब'नि बिफदखौ जों गावनि दुखुखौ दोननानैबाबो आब'नि बिफदखौ जों सल्भ खालामना होथारगोन होननानै जुजि मावगासिनो दं गेजेराव दैबाना बारलांबाय एसे एनै डिफेक्ट जालांफिनदोंमोन आरो नैबेखौ दा रिपेयार खालामदों आरो बर्डार बिहरबावदों आं दा जोबनायनि लामायाव फैबाय रायजो राजाफोर बिनि गेजेरावनो सोरबा सासे सानै आंखौ आंनि गारि हाबनायनि थाखाय लामाया खुखा खुखि जाबाय गामिया डेन्जार जाबाय होननानै बुंफैयोबो आंखौ डिस्टार्ब होफैयो आंखौ दुखुबो होफैयो बेल' नङा सिगांफोरनिफ्रायनो बिदिनो डिस्टार्ब खालामबोबाय थादों नाथाय गामिनि गोरा गाहायफ्रा खोब बुजिनाजोब खोब मोजांजोब आंखौ बिसोर सापर्ट होयो आंनि मावनायखौ बिसोर सापर्ट होयो आं मोजांखौनो मावदों बिथांमोना मोजांखौनो बिसार खालामो नाथाय सासे सानै मानसिया दासिमबो आंखौ हिंसा खालामनो नागाराखै आं रावनिबो खथि खालायाखै आं गभर्नमेन्टनिबो स्किम मोनाखै आं गावनि बेक्तिगत आंनि फिसायनिफ्राय थाखा दिरुनसो आं बे खामानिखौ मावदों बेवहाय आं रावनिबो स्किम मोनाखै बिटिसि गभर्नमेन्टआव बिटिसि अफिसाव आङो साननैसो थांनायाव आंखौ बुंदों मा जोंनाव अफिसाव फैबाय थानाङालै मेडाम न'आव थानानैनो खबर मोनजोबखायो नों अफिसाव फैबाय थानाङा होननानै बुंदों आंखौ अफिसाव थांनायाव आं दुखु मोनदों जों अफिसावबो थाङाबा अफिसाव गाहैयाबा खबरखौ बोरै मोनगोन अफिसनिफ्रायसो जोंनि खामानिफ्रा जायो अफिसावनो फैनाङाबालाय होमबालाय खामानियाबो जाखाया बियो होननानै आं हैदिननिफ्रायनो बिटिसि अफिस गानायखौबो बाद होबाय गभर्नमेन्ट थाबाबो जोंहा दिनै गभर्नमेन्टआ गैला पावारखौबो गासिबो सेनानै लांजाजोब्बाय होमबा जों बेखौ माबे गभर्नमेन्ट दं होननानै बुंगोन आं बेखायनो बुङो दिनै जोंनाव गभर्नमेन्ट गैया गभर्नमेन्ट गैयैखायनो आं दिनै खुथार बेखौ जुजिनानै आं हारसिङै मावनांदों आं गोसो गैयामोन दिनै बेबादि सोरखौबा लेंहरनानै सोरनिबा इउटिउबाव बुंनानै फोरमायनांगौ होननानै आं सानाखैमोन नाथाय आंखौ बार डिस्टार्ब होफैनायाव गोजौआव कमप्लेन होगोन गोजौआव कमप्लेन होबानो नोङो एरेस्ट जानांगोन मानांगोन होननानै आंखौ डिस्टार्ब होफैनायाव आंखौ एरेस्ट खालामनो रावबो फैयाब्लाबो आं गोसोआव आघात मोननानै आं दिनै नैबे बाबुनि एनिथिं एमजेनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायहरनो गोनां जाबाय रायजो राजाफोर सोरहाबा जुदि बेखौ माबा गोसोआव गाज्रि मोननाय दङब्ला गाज्रि मोननांगौ दंबा रावहाबो जेन गाज्रि मोननाङा आं रावखौबो दुसियाखै सोरबा सासे सानै बेक्तिया आंखौ दुखु होफैनायखौसो आं बुंदों रायजो राजाहाथ' जेबो दस गैखाया रायजो राजाया आंजों फुल कपारेसन होदों रावबो दिनैसिम आंखौ फंसेबो जेबो बुंफैयाखै आं जुजि मावनायखौ गोबाङानो बाख्नायदों जायफोर सुबुंफ्रा बाख्नायदों जायफोर रायजो राजाया आंखौ मदद होदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बे प्रब्लेमफोरखौ फोरमायनानै होनायनि थाखाय आरो जोबनायाव आं रोजा रोजा साबायखर हरबावनानै आंनि बुंथिनांगौ रावफोरखौ आङो बेवहायनो दिनै फुटका गावबाय जों जेननायनि थाखाय जों 6टा मोनबाय गुबुना 9टा मोनबाय खिन्थु जोंनि जेननाय फुटका गावनांगौबाथ' गासिबो गावनांगोन अब्ला दिनै जोङो आरो नायदो जोंहा उदालगुरि जितु लोकसभा जानो गोनां दङमोन 6टा एसेम्बलि सिटखौ मोनबा एसेम्बलि सिटआव दिनै दरंजों साबमिट खालामबाय देरहागोना सोर देरहानांगौमोन 6टायासो देरहानांगौमोन जों जेनबाय जेननायनि थाखाय मानो जोंनि उदालगुरि बाक्सा तामुलपुर टंलाया मानो फर्म गावाखै न'खर फर्म गावनांगौमोन जों जेनबाय नङा जेनदोंना जेनाखै जोङो 6टाया मोननांगौ दिनै मोनबा जों जेननानै जों थाहैनो गोनां जाबाय बेखौथ' रायजोआ लुबैयाखै दिनै रायजोआ मोजाङैनो मिथिगौ जे रायजोनि खामानिखौ बा रायजोनि गांनाय उखैनायखौ मावनो थाखाय रायजोआ भट होनानै मन्त्रि एमएलए एमपि बानायनानै हरो नङा होमबा दा सासे हादारन बेक्तिया सासे हादारन रायजोआ दिनै नांगौ होननानै दिनै माबायाव इलेक्सन कमिसनाव बुंहैनो हाया बेखौ मावनांगौ खामानिया सोरनि एमपिनि एमएलएनि नङा चिफनि बिटिसि चिफनि दिनै बिनि मावनांगौ खामानिया सोर जोंहा रायजो सभानि एमपि दङ नङा दिनै जोंहा स्टेटआव मन्त्रि दङ जोंहा बिटिसिनि चिफ दङ बिसोर मावा सोर मावगोन